Iya, mesti geder kayak iya. Ang naini ro. Birat मोजां जायगायाव फैदो दिनै नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय जों माने दैबारियाव फैदों माने बे दैबारियाव मोनसे डेन्जार बुस्थु एम्फौ मोनो खुसिंग्रा एम्फौ बिराद गिदिर गिदिर नोंथांमोना देखायगोन जोङो जावनानै नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम लोगोसे नोंथांमोना भिडिअआव गोदानबा एबा नोंथांमोना भिडिअखौ नायदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक शेयार खालाम नोंथांमोनखौ अननानै खावलायो साबस्क्राइब खालाम दे लोगोफोर अननानै साबस्क्राइब खालामथारनै खदालाबो नै लाबाय र' जोंना भाया खालामबायानो जावसिगोनानो मोनबायनो गुदुं बहाबा नायनो र' मा खारदो ना खाना भाया मोनबायानो र' जावथ'ना नायनि खुसेंग्राखौ गुदुंखौ जावबायानो देलाय जावलाय नायनि बेसांथो देलाय जावलाय नायथारनि Udah. Udah mau doh. Soalnya bisa ketemu nih. Udah gede-gede mana mau selain ya, tempat ya. Lanjaya gitu grey ya lah ya. Ayu yu nilai gendak sengria. Deh so. Ayu pima nilai gendak. Ayu pima nilai sengria kipadai. Lanjaya माने भुटिया राजानि बायदि ग्राय आरो खिथुनजा नोंथांमोना नायलांबाय था माबायदि बिराद मोजां गुसेंग्रा गुदु गुदुआलाय बिदि नामा गुदुङा ha फुटिबाय फुटिखौ gila gila ya beleg gudung nagirbawno र' ले जावबालाय खुथिबाय ya gila बुहुद मोनो ya गुसेंग्रा दा गोदान नागिरबावनि गुदुं ya gila खुथिबायनो इदियाव मोनालै एसे गुदुङा खुरलुनाय जानांगौ होमबासो मोनो देखायगोन नोंथांमोना माबायदि मोनो गुसेंग्राखौ बिराद मोजाङै देखायगोन नोंथांमोना चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम लाइक शेयार खालाम जाहाथे नोंथांमोननि गेजेराव बिदिनो भिडिअ लानानै फैबाय थानाय बे नङा खुनाय नङा गैया नोंथांमोना बिदिनो बरिया भिडिअ लानानै फैनो हाबाय थागोन नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जाहाथे नोंथांमोना बिदिनो नुबाय थायो भिडिअखौ नै जोंहा दैमा सेर बाल्थिं दैमाया जोंनिया गंगा हाजोनिफ्राय फैनाय ayo bima नै ayo bima नै खुख्ला नाङा नैबे जाबाय बाल्थिं दैमा खुख्ला जोब्बाय गैला नै रायजोफोर एजा माने सेस फालुकबारि गामिखौ सेस खांबाय अखमिया गिलाजार बर' सुबा जोब माबायानो लाना थांजोब्बाय नैबे मोनसे नै नायफैलाय नोंना नङाबा नैबेयो बे बाल्थिं दैमायानो जिना हाराम खालामजोब्बाय मानसिफोरखौ सेस जिना हाराम खालामजोब्बाय बे मेनावाय बेयो सेस खारजोब्बाय मानसिफोरा बेनिफ्राय बेलेगाव नुना थाहैबाय सरकाराबो जेबो सुबिदाबो हरला माबो हरला गोदाव सोराव मानसिफोरा खारनानै आगोर मोनि हा गोनांफोरासो फैसा गोनांफोरासो बायना थाबाय गैयिफोरा बहा मोनगोन लांजोब्बाय नै लांदां फांदां स्कुल आरि सिन्थाय सोब गैया सरकारनिफ्राय जेबो माबाखौनो मोना सरकारा जेबोखौनो नायसनथारा गोदाव सोराव आलाय सिलाय एसेबां मोजां गामि जाखानायखौनो खारग्लुंनो गोनां जाबाय खारलांजोब्बाय सोरबा बहाबा आश्रय लाहैजोब्बाय इजानो मेन माने बै गामिनिफोरा बै लामाजों थाङो नाग्रिजुलि तामुलपुर खिन्थु सरकारा दाबो बेनि थाखाय जेबो बेबस्था लायाखै दैलां सफैलायबाय आरो बे लामाजोंनो आरो थांबावगोन दैया खुख्लालांगोन आगोलाव नैबे गेजेरजोंनो बिराद मोजां माथावरि लामा दंमोन बिराद मोजां जा थांनो हानाय टिभिटला जा बेयो बिराद मोजां लामा दंमोन बाल्थिं दैमायानो बेखौ खुख्लाबाय खिन्थु बाल्थिं दैमाया खुख्लाबाबो सरकारा जेबो माबा खालामा रायजोफोरा थेथेबा माबा रायजोफोरा औवाखांनानै बेरा होदों बहा हानो हाया एसेबां खहस नङा बेनिखायनो
थानायनिफ्राय थायैआनो साबसिन गोबां मानसिफ्रा खारबाय जायगा माबा खालामबाय जायगा गारना खारनो गोनां जाबाय दैया खुख्लाबाबो बब थानो हाबावनो रायजो जानो हाया दैया खुख्लाबाय नै दैया नै बेजों फैजोबथारो फाग्ला नालै बिदि दै बारियाव सरखारनिफ्राय जेबो माबा फैयाबा सोर फाग्ला बियो साला सोर थानो बिदियाव रावबो थानो हाया नङा होमबा मानसिनो थानो जानो लोंनो न' बां बारि बागाननि थाखायसो मानसिया थांनानै थायो नङा होमबा बेफोर गैयालासिनो गैयाबालाय जोंलाय मारै थांना थानो हा जुदि नोंथांनियाव थाखानाय हायानो जुदि खुख्लानानै लाना थाङोबा दैया नोंनाव जुदि हायानो गैयाबा थाखानाय हाल' दोङोबा नोंथाङा मा खालामगोन देलाय निस्सय बे खारनांगोन सरखारनिफ्राय जेबो सुबिदा मोनाबा सरकारा जेबो बेनि बेबस्था लायाबा खारखानांगोन जायबाबो खारखागोन जुदि थानाय बिथाल'बा हायानो गैखायाबा बेखौ खुख्लानानै लाना थाङोबा दैया थानो जायगा गैयाबा बे खारखानांखागोन सेस ओइनै आरो फैबावगोसो नै दैज्लां सफैदों नायबाय था नोंसोरो रायजोफोर दैज्लां सफैदों जोंनिया माबाया गुसेंग्रा लानजाया आदाया एयाय दोङो जावबाय दानाबा जोंना बाया ओइया बेयो दोंखाथारो आरो देलाय जावलाय बरियानो मोनखाथारगोन एसे गोसो जावलाय मोनखाथारगोन देखायगोन माबायदि मोनो देन्जार बुस्थु थायो बे गुसेंग्रानि जायगायाव बेलेग बुस्थुबो थायो आरो बेलेग बुस्थु जाथावना बालाबारियाव थानाया बे बुस्थुआ बेखौ चाइना जापान आमेरिकाफ्रावसो बालाबारिफ्राव मोननाय इउटुबफ्राव नुलाबायोमोन जोङो आयु बिमा होनबोलायो जोंना खुसेंग्राया ओंखारबाथाय दा आयु बिमा होनलायलायगोन बे मोनसे सभाब दंखायो खुसेंग्रा ना ओंखारबाथाय बे जाव आयु बिमा ओइ नै मोनबाय नै मसायलायनाय ओइ नै बुरु ओइ नै आयु बिमा होनलायनायलै मोनबायलै अरबाथाय देन्जार खादोलै बियो खात्रा बुस्थु र' गांसे मा खारलाय नै बुरु र' खारबाय है र' मा जाखारखो नै आदामोन बे फिसा आइ दे खेबदो सोना लालाय जावनि नै गैला जोंनिया आदाया जावबाय गुसेंग्रा जोंहा दा मोनबाथाय खिथागोन नोंसोरनो माबायदि बालाबारिनि गुसेंग्राखौ नायना ला नोंथांमोना नै बस्थु गोजौ थांदों नै बे बाल्थिं दलं नै इखौ देखाय गोदाना जोंहानिया जावदो मेंबायलै निजा देखाय र' आं नायनि र' दोंना गैला गुदुङा नाय दे बेहाय मोजां जाव मासे मोनबाय जावलाय बोलो होलाय ना जावनांगौ जावनो लाबोखादो साला जावनो हायाबा बोरै जानो मानो गेब्लेदों आं जाव होनदों ना मानो गेब्लेदों हमना बुजायो नामा बियो जावलाय खदालजों एसे जावलाय फाग्ला खदालजों जाव होनबा बो हमनानै बोबाय थायो माबा बि सोर माबा गुबैनो आरो जावबावा मानो नायलाय बिदि गेब्लेजोबोलाय माथो खदालजों जावलाय हाखौ खोलैना लाजोबो बहा जानोसै मा मोना जालाबायनो ओइलाय खदालजों जाव होनदों इलाय माथो इलाय बेखिनियालाय असेबो आयु हाबाब नायनि बेसेबां गिदिर
Bere, Ponteka, dengar Ponteka, oi Ponteka, kesigera, ada. Nih. Nani, apa di? Nggak biar gothau di sana. Bingung kan lebih biar gothau sana biar ada. Udah masih ala ya? Ini baik dah sih sini. Oh, karena beda. जोङो मोनखांबाय थांसै जोङो दा 20 जाबायलै 20तासो मोनबाय नै प्लास्टिकआव बुरजा साबैसे 20तासो थांसै जोङो चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम दै लोगोफोर बन्धुफोर दे बुं दे नोंबो नै लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम अननानै साबस्क्राइब खालामथार दै बावनाङा लोगोफोर एथ साबस्क्राइब खालाम गिल्डिंखौ थुना हो गिल्डिंखौ किल्टिं आरो लाइक शेयार खालाम दे आरो गिल्डिंखौ किल्टिं थुना हो नै लोगोफोर एथ साबस्क्राइब खालामथारनो बावगारनाङा लोगोफोर दा जोङो थांनोसै मोनबाय ओइ मासे मोनलायबायनो एथ गोरलैसो मोनबाय नै दे सोयो फिसा सोयो ना दे हगरजि ओइ हगारना हगार नाङा ये गैया थांनोसै जोङो दा सान्दुंबो दुंबाय बिरादनो खोलो नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा बा भिडिअखौ जुदि साबजानाय मोनदोंबा नायनानै जुदि इन्टारेस्ट मोनदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे लाइक शेयार खालाम बेनि आखायावनो आरो कमेन्टबो खालामनानै हो बेनि आखायावनो नोंथांमोननि सेराव बेखौनो आसा फारिनाय थाबाय बेनि आसायैनो जोङो भिडिअ बिदिनो नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो हाबाय थायो जुदि लोगो जय बर' हारिनि मोजां मोनाखैबा बुंहर मोजां मोनाखैबाथाय कमेन्ट खालामनानै बुंहर जों मोजां मोनाखै होननानै बा भिडिअखौ नायनानै हिट नाङाखै होनना बुंबानो जाबाय दे जाबाय